हौवा गोदान डेम' देलायनायनि डेम' हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गोजोनैनो दङ दिनैनि फुंबिलिनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपल'ड खालामनो सानदों बेनो जाहैबाय माने थांनाय 9 मार्च खालिनो खोमदोन बसुमतारीनि गोथार जुलि जादोंमोन दा बेनिनो पार्ट 2 हिसाबै आं नोंथांमोननि गेजेराव दिनै पार्ट 2 हिसाबै लाना फैलायबाय अब्ला नोंथांमोना हाबायाव माबायदि जादोंमोन नायलांदो अब्ला फारियै नायलांदो नोंथांमोन हिन्जाव गोदान लायग्राफोर नैबे देखायहराखै खेबदोंसो आं हिन्जाव लायफादों दा आगैयाबो थांनो नागिरबाय नै आगैया नै आगैया आगैनि टिन ओइ हिन्जाव गोदान फैबाय बरायनो नागिरबाय हिन्जाव गोदानखौ ना गियान देलाय मारै बे नोंसिनि ओरै मोसानायखौ दालाय खेबा रब्रा नोंसोर दहाय होंगो दोंगोआवसो मोसाबाय औ दे आं दायो खेबगोन मोजांनो एबार र' ओंखाम जादों र' बे दामग्राया ओंखाम जादोंना हिन्जाव गोदानखौ बरायनांगौनो बैनिफ्राय Good kind of
बेबो माबानि बिनिनि बेबो न'निसो नैबे खाथिनिया बेनो थानजानिया बे माबा साइडआ सोमोन्दोआ मा नांलायबा बेबो नांलायबाय बेखौ गासिबो
20 केजिल' ना मा होनदोंमोनलाय अमाया 20 केजि गेले केमेराफोर खेबो जोंनाव अख्रां गैया दहाय हास'बायना बेसा सुना हो दादा